खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बाथौ थानसालियाव बाङालि आरो बिहारिनि गेजेराव मैखोम दावराव दावसि आरो नांज्लाय खमज्लाय जेराव चेयार टेबोल बुफाय बुसि खालामनानै दुंहाव थासारि जादों भिडिअ'आ थांनाय साननैनिफ्राय समाज बिजोङाव गोबां गोसारदों नाथाय रायजो राजाफोरनि सोंथिया मोनसेल' बाथौ थानसालियाव बाङालि आरो बिहारिनि गेजेराव बोरै दावराव दावसि जानो मोनखो आरो माबोरै चेयार टेबोल बुफाय बुसि खालामनो मोनखो बेनो सोंथि रायजो राजाफोरनि फोरमायथिनो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय रामफलबिल दख'रा गुदि बाथौ आफादनि थानसालियाव जादोंमोन नांज्लाय खमज्लाय चेयार टेबोल बुफाय बुसि खालामनाय जाथाया समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो गोबाङानो बेखौ सोंखारिदों आरो बेनि सायाव सोंथि खालामदोंमोन जाथायखौ लानानै अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटि आरो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय सोंखारिनायजों लोगोसे फोरमायथिदों दि बिहारि आरो बाङालि समाजनि फालांगिरिफ्रा बाथौ थानसालियाव मिटिं लादोंमोन जेराव दावरावा जानो मोनदों बाथौ थानसालियाव गोजोननि थाखाय आरज गाबनाय जायो नाथाय बे थानसालियावनो बेबायदि खालामनाया सोंखारि जाथाव होननानै फोरमायथियो आरो दावराव दावसियाव जा खहा जादों बेखौ जाहाथे सुफुंनानै होयो बेनि थाखायबो खावलायो नङाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो ओजोंहाय खहा सुफुंनो खोथा होयो मिटिं खुंग्रा आरो दावराव दावसि खालामग्राफोराबो बिथांमोना फोरमायथियो दि सानै फालांगिरिनि गेजेराव दावराव दावसि जादोंमोन बेखौ सुद्रायनो थाखायनो बा सावरायनो थाखायनो बाथौ थानसालियाव गनायथि लानानै मिटिं लानाय जादोंमोन होननानै फोरमायथियो मिटिं लाबाय थानाय समावनो सासेया गाज्रि राव बुंनायाव गुबुन सासेया फैनानै सोमा फैदों बेयावनो दावराव दावसिया जानो मोनदों होननानै फोरमायथियो थांनाय सोरखाराव भिजिडिसि आरो फरेस्ट बिफाननि साख्रियाव नोंथाङा आयेन बेरेखा थांनानै साख्रिखौ मोनदोंमोनब्ला नोंथांनि साख्रिया दानजागोन आरो आनजादनि थाखाय गोदानै नोंथांमोनहा जिरायफिननो नांगोन बे गेदेर खोथाखौ फोरमायथिदों बिपिएफनि दैदेनगिरि रिनजय बर'आ बिटिसिनि साख्रि आरो बेखार लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनायनि सायाव फोरमायथिदों बिथाङा नंगौ थांनाय UPPLनि सोरखारा भिजिडिसि आरो फरेस्ट बिफानाव साख्रियाव थिसनथाइ होदोंमोन नाथाय साख्रि थिसननायाव रां जाख्ल'नाय जादों बा आयेन बेरेखा जादों होननानै आनजाद होगिरिफोरा गोबां अजद होदोंमोन अब्लाबो थांनाय सोरखारा खेराखैमोन आरो साख्रिनि थिसनथाइखौ होदोंमोन बेनि सायाव दानि सोरखारा गोख्रों जादों फोरमायथिनो गोनांदि थांनाय सोरखारनि समाव भिजिडिसि आरो फरेस्टनि साख्रि मोननाय बिथांमोनहा दिनैसिमबो दान बान्थाखौ मोननो हायाखै बेफोर गासैखौबो लानानै बिपिएफनिफ्राय फोरमायथिदों दि थांनाय सोरखारा बिसायख'थिनि हाखु दाखुआव आसाम सोरखारनिफ्राय जेबो फाइनान्सियेल गनायथि लायाखैमोन आरो स्टाफ इन्सपेक्शन इउनिट SIU-निफ्रायबो जेबो गनायथि लायालासे हाखु दाखु एपइन्टमेन्ट लेटारखौ होदोंमोन दा बेफोर पस्टखौ बिटिसि सोरखारा ल' अफिसारनि गेजेरजों नायबिजिरगासिनो दङ सिस्टेमेटिकै बा आनजादनि नेम बायदियै साख्रिखौ मोनदोंब्ला बिथांमोननि साख्रिया थागोन आरो दान बान्थाखौ बिटिसि सोरखारनिफ्राय होनाय जागोन नाथाय जुदि आयेन बेरेखायै साख्रिखौ मोनदोंब्ला साख्रिया थानाय नङा आरो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि उनाव फिन बिथांमोनहा आनजादाव जिरायनो नांगोन जेराव मेरिट बेसिसआव सायख'नाय जागोन होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय बिटिसिआव गासै 1600 थार्ड आरो 4th ग्रेडआ लांदां जानानै दङ बिसायख'थिनि उनावनो फोसावथायखौ होगोन बेनि उनाव इन्टारभिउ खुंगोन आरो मेरिट बेसिसआव एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायनाय जागोन होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय बेखार लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनायनि सायावबो फोरमायथियो दि 2 लाख रांखौ मोननो थाखाय एडुकेशन क्वालिफिकेशन थानाया गोनांथार नङा नाथाय स्किल सार्टिफिकेट थानायासो गोनांथार होननानै फोरमायथियो स्किल सार्टिफिकेट जेरै एग्रिकालचार हर्टिकालचार आरो हिन्जावफोरनिया जेरै बिउटिशियान सार्टिफिकेट काटिं निटिं एमब्रयडारि ट्रेड लाइसेन्स कम्पिउटार ट्रेनिं सार्टिफिकेट बायदिफोर थानाय जानो नांगोन बा सोरखारि इनस्टिट्युटनिफ्राय जायखिजाया स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंनि सार्टिफिकेट थानाय जानायानो बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायथियो बैसोआ खमावबो 28 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन आरो बांसिनाव 45 मेक्सिमाम बैसो 45 बोसोरखौ जाहाथे खम खालामनो हायो बेनि थाखाय बिटिसिनि चिफजों रायलायनाय जागोन होननानैबो फोरमायथियो आरो फर्मखौ जेब्ला होगोन अब्ला फेसबुकआव मिथिहोगोन पार्टी अफिसनिफ्रायनो फर्मखौ मोननो हागोन इलेक्शननि उनावनो मोननो हागोन होननानै फोरमायथियो गासै 15,000 बेखार लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि रिनजय बर'आ
अरुणोदयनि मुलाम्फायारिफोरनि थाखाय मोनसे खौरां बे खेबाव अरुणोदयखौ 20 फेब्रुवारियाव होनाय जानाय नङा 10 मार्चआव खेबसेयैनो होनाय जागोन 8,000नि सोलायै 9,000 रां होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बरा जाय बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां कंग्रेस दोलो एंगारदों बा कंग्रेस दोलोनिफ्राय रिजाइन होदों बिथांनि न'आव थांनानैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ फोरमायथिदों अरुणोदयनि रांखौ 20 फेब्रुवारियाव होनाय जानाय नंला 10 मार्चआव खेबसेयैनो होनाय जागोन आरो 8,000नि जायगायाव 9,000 रां होनाय जागोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथियो दि फैगौ 22 फेब्रुवारियाव भुपेन बरा बिथाङा बीजेपी राजखान्थि दोलोआव अफिसियेलि जइन जागोन बिथांजों लोगोसे कंग्रेस दोलोनि गोबां मावथि आरो दैदेनगिरिफ्रा जइन जाफागोन आरो बे जइन जानायखौ लोब्बा लाखिनानैनो लखिमपुरावबो कंग्रेसनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा बीजेपी राजखान्थि दोलोआव जइन जागोन होननानै फोरमायथियो उननि समाव बिथांनो बा भुपेन बरा बिथांनो मा बिबान होनाय जायो बेखौ राजखान्थि भाबै सावरायनानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 5 बोसोराव UPPLनि सरकारा जि रादाय होदोंमोन बा मेनिफेस्ट'फोर दंमोन बेफोर गोबां खामानिखौनो UPPLआ मावनो हायाखैमोन बे खोथाखौ फोरमायथियो UPPL दोलोनिनो MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बिनि सायाव बिथाङा फोरमायथियो दि UPPLआ मोनजिनै मासिआव देरहानानै गाव हारसिं सरकार दानो हायैयाव लोगो जानानै सरकार दानो गोनां जादोंमोन नाथाय एलायन्स जानानै सरकार दानायनि थाखाय खामानि मावनायाव गोबां आख'-फिख' जादोंमोन UPPLआ जि थांखिफोर फोसावदोंमोन बेफोर खामानिफोरखौनो मावनो हायाखैमोन थांनाय 5 बोसोराव होननानै फोरमायथियो UPPLआ मोनजिनै मासिआव देरहानानै सरकार सालायनाय आरो BPFआ मोन 28 मासिआव देरहानानै सरकार सालायनाय जाय गोबां फारागथिखौ रायजो राजाफ्रा बुजिदों होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो फोरमायथिबावदि BPFखौ गुबुन हारिनिया गुबुन रोखोमै सानदोंमोन नाथाय देरहाखांनायनि उनाव BPFआ गुबुन लामाजों खामानि मावनायखौ गुबुन हारिनिया नुदों बेनिखायनो दा गुबुन हारिनिया सोलायनायखौ लुबैफिनदों आरो UPPLखौ मदद होदों होननानै फोरमायथियो लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायथिनो गोनांदि UPPL हान्जाया दासान्दि हान्जा सुरनाय हाबाफारि लागासिनो दङ बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दा हान्जा सुरनाय हाबाफारि लागासिनो दङ थांनाय BTC बिसायख'थियाव UPPLआ BPFनि आखायाव गाज्रि जेननायनि उनाव दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरनि गोसोआ लोरबां जानानै दंमोन बेनिखायनो गोसोखौ गोख्रों खालामनो थाखाय हान्जा सुरनाय हाबाफारि बा रेलिखौ लादों होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्म बिथाङाबो प्रमद बर' बिथाङाबो हान्जा सुरनायाव बाहागो लानानै फोरमायथियो दि गोजोननि थाखाय रेलि खालामदों बिजनियावबो रेलि खालामनाय जादोंमोन दा थांलायाव खालामनाय जादों आरो बेबादिनो खालामलांबाय थागोन होननानै फोरमायथियो मोन 15 बियाबाव बिजाथि फसंनो थाखाय थाग-थियारि जाखाबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ UPPLआ एलायन्सआव थायो ना थाया बेनि सायाव सावरायनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय रायजो सभानि बिसायख'थिनि थाखाय प्रेस नटनि गेजेरजों फोसावदों गासै मोन 10 रायजोनि रायजो सभानि 37 MPफोरनि टार्मा बे बोसोरनि एप्रिल दानाव जोबगोन बेनिखायनो 37 MPफोरखौ सायख'फिननो थाखाय बा 37 मेम्बारफोरनि थाखाय फाइनेल इलेक्शननि थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय फोसावदों बेनि थाखाय 26 फेब्रुवारियाव नटिफिकेशन फोसावगोन नमिनेशन होनायनि जोबथा अक्ट'आ 5 मार्च 6 मार्चआव नायबिजिरनाय जागोन नमिनेशननि सायाव आरो सोरबा बिजाथिया गावनि नमिनेशन होनायखौ बोखांफिननानै लानो गोसोबा 9 मार्चआव हागोन इलेक्शना बा बिसायख'थिया 6 मार्चआव जागोन फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासे 4 रिंगासिम जागोन आरो 6 मार्चआवनो बेनि काउन्टिंआ जागोन आरो 20 मार्चनि सिगांनो गासैखौबो फोजोबगोन होननानै फोरमायथिदों बिसायख'थि आय'गनिफ्राय फैगासिनो दङ आसाम बिधानसभा बिसायख'थि आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै आसामाव थानाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि गेजेराव थागथियारि जानायजों लोगोसे जोंनि BTCआव थानाय BPF आरो UPPL राजखान्थि दोलोआबो थागथियारि जादों UPPL राजखान्थि दोलोआ हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ थिग बेबायदिनो BPF राजखान्थि दोलोआबो हान्जा सुरनाय हाबाफारि लानो थाखाय साखाफारा जादों फैगौ 25 अक्ट'निफ्राय मोनफ्रोमबो जिल्लायाव हान्जा सुरनाय हाबाफारि लानो थाखाय थागथियारि जानायखौ फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि गिबियाव गसाइगाव हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जागायजेनगोन बेनि उनाव परबतजरा क'क्राझार काजलगाव बिजनी सालबारि आरो बेबायदिनो दोलोनि गासै मोन 10 जिल्लायाव गासै 10 सान हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थिनि समाव होनाय मोनबा रादायफोर जेरै चेक होनाय हानि पाट्टा होनाय बेफोरखौ उदालगुरिनिफ्राय जागायजेनगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा आरो जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव BTCनि सिङावल' BPF दोलोआ बिजाथिखौ फसंगोन BTCनि बायजोआव बिजाथि फसंनाय नङा होननानैबो रोखा फोरमायथियो बिथाङा बेजों लोगोसेनो फोरमायथिनो गोनांदि 19 नं सिडली बियाबाव UPPL राजखान्थि दोलोनि गोबां खहा डक्टर सांग्रां ब्रह्मनि दैदेननायाव
UPPLनि गोख्रों मावथि आरो दैदेनगिरिफोर गासै सा 193आ UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव जयनिं जादों, जेराव MCLA जेम्स बसुमतारी, EM फानेराम ब्रह्म, सुद्ध कुमार बसुमतारी बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लादों आरो UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय बे सिडली बियाबाव सा 193 जयनिं जाफैनाया बेयो जागायजेननायसो आरो गोबां हाबफैबावगोन होननानैबो फोरमायथियो। बे मास मोनथाम मोनब्रैयावनो BPF दोलोआ थांनाय बिसायख'थियाव जि रादाय होनायफोर बेफोरखौ मावफुंनाय, हानि पाट्टा होनाय, चेक होनाय, IBSनि होनाय, बेनि अनगायैबो उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय बेफोरखौ रायजो राजाफ्रा नुदों आरो मोजां मोनदों, जायनि थाखाय BPF दोलोआव हाबफैदों आरो बेयो जागायजेननायसो होननानैबो फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।